खुलुमबाय, स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। गोजोनथाव खौरां, बान्दोखर' पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेखेवदों। नोंगौ, गसाइगावनि बारलिमारि गामिनि साखाथियाव गोदानै बान्दोखर' पिकनिक स्पट लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेखेवदों। गोदान बोसोर 2026 मायथाइखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन जिल्ला आरो गामिफोराव पिकनिक स्पट बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बारलिमारि गामियाव बान्दोखर' पिकनिक स्पट मुंनि लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेखेवदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसि ट्रेन्सपर्ट बिफाननि इएम मृत्युन्जय नार्जारिया गाहाय लामानि हाबलांग्रा दरखंखौ बेखेवनानै होयो। मख'जाथावदि इएम मृत्युन्जय नार्जारि बिथाङा बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि गसाइगाव क'क्राझार ओनसोलनि सुबुंफोरा गोजान गोजान जायगाफोराव थाङालासिनो बान्दोखर' पिकनिक स्पटआव बयखौबो लावखार ओंखाम जाफैनो थाखाय खावलायहरदों। दानिया फैदो बिथां बुंनाय माखासे आबुं खोथाफोरखौ जोंनि खौरांनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि। गिबियाव गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायनाय बावहरग्रोबाय। दिनै बे बारलिमारि बान्दो खर'आव मोनसे गोदानै पिकनिक स्पट खुलिबाय। आं गिबियावनो बे जायफोर बे बान्दो खर'नि पिकनिकनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि बा जिथु मेनेजमेन्ट, बिथांमोनखौसो आं धन्यबाद होग्रोदों। खारन जोंनि मानसिफ्रा गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो, जों बर'ल' नङा, बिभिन्न जनजाथिया गोदान बोसोरखौ बयबो बरायो। सेंग्रा सिख्ला, बोराय बुरि बयबो जिबनाव गोदान माने बोसोर गोदान, बोसोरसे थांनायनि उनाव बोसोर गोदान फैयो। बे बोसोर गोदानाव बयबो रंजानो लुबैयो, खारन नेक्स्टआव सोर थागोन थाया, जिबना खुनु गोरोन्थि गैया। दा बिनि जुनै बोसोर फुरायनाय लोगो लोगो बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा जावरिखाङो, बोराय बुरै बयबो गोदान बोसोराव अमा बेदर, दाउ बेदर मा बायदिसिना जौ गिसि बेफोरजों जानाय लोंनायजों लोगोसे जोंनि बर' हारिजों लोगोसे बयबो बिभिन्न बे जोंनि बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे निउ इयारखौ फालिनाय जायो। दा बिनिखायनो बिथांमोना गोजानफ्राव जेरोखोम जोंनि मानसिफोरा गारि घरा लानानै थाङो, बेंगल हक, सरलपारा हक, बिभिन्न जायगायाव, दा जोङो गोजानाव थांनांला आरोखि। बिथांमोनहा दिनै बिराद गावसोरनो फैसा गारनानै जे हाग्रा ओनसोलमोन, साइलेन्ट, बिराद मोजां जायगा, दिप एकदम, बाव बिफां लाइफां, औवा थौवा गासिबो दंजोबो। गासिबोनो माबा प्रयजननि खुनु माबा गैया, दंखाजोबो आरोखि। दा बेफ्राव खुलिनो थाखाय धन्यबाद आरो जोंनि मानसिफ्रा फैथों बाहाय। बिथांमोनहा जायफोर मिथियाखै मिथिथों, बे मिडियानि गेजेरजों आं बुंहरदों, बारलिमारि बान्दो खर' लामा कमिउनिकेसनफ्रा खुनु उसुबिदा गैया, मोजांजोब। दिउ दिउ फैना बिथांमोनहा आरामसे थ्रोब हाबफैनो हागोन, बेखौनो आं खावलायदों, नङा होमबा? आरो गसाइगाव साब डिभिजननि मथथे 3 किल'मिटार जागोन, नङा होमबा? गसाइगावनिफ्राय खाथि, गारिजों फैबा 20 मिनिट, 20 मिनिटनि बेफार। गथिखे खावलायहरबाय रायजो राजा बयखौबो, निउ इयार बरायग्रा रायजो राजा बिथांमोन, सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ, जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बिथांमोननि जिथु खस्थ' खालामनानै दिनै बे बान्दो खर' पिकनिक स्पट बानायदों, बिथांमोनखौ थुलुंगा होफैथों, जौगाखांहोफैथों, बेखौनो आं खावलायहरदों। दा आं बेखिनिखौनो बुंबाय आरो बिथांमोननि जिथु मिजिं आसा बियो जाफुंसारथों आरो जाहाथे बयबो फैनानै बाव आरो आलो गोजोनै एन्जयमेन्ट लाफैनो हाथों। जेबो खस्थ' थस्थ' नि जेबो खोथा गैया। आरामसे बिथांमोननि जिथु रिसिपसन, बिथांमोनहा जे फरमेलिटि दं, बे फरमेलिटि बिथांमोनखौ नोंथांमोनखौ बरायगोन, जानाय लोंनाय बेब'स्था खालामना होगोन, नङा होमबा? पिकनिक माने मा? पिकनिक स्पट माने बेनोखा जानाय लोंनाय। आरो सोरनिबा उसुबिदा, सोरनिबा हाबा, बाव रिसिपसनबो खालामफैनो हागोन, सोरनिबा बार्थडेनिबो बाव खालामफैनो हागोन। बिभिन्न आयजनखौ बिथांमोनहा बाहाय फैनानै खालामफैनो हागोन आरोखि। मोजां। दा आं हाबहैनो हायाखै दाबो, हाबहैनाया नायलांसै, नङा होमबा? बेखिनिखौनो खावलायबाय। जायफ्रा खुलिदों आरो जायफ्रा जानो फैगोन, बिसोरनि थाखाय डिसिप्लिननि सोमोन्दै माबा? डिसिप्लिनाथ' खुब थालायनांगोन। गावजों गाव मानिलायाबा, मोजां रोखोम आखुखौ देखायलायाबा बेहायथ' गाव गावखौसो लाजिथाव माबा मा होनो बेबहार देखायना लानाय जागोन। ओंखायनो रंजाफैथों, जाथों। रंजानाय जानायजों लोगोसे गाव गावनि भाषा, गाव गावनि जिथु कालचार, गाव गावनि बेबहार, बेखौ जाहाथे बिथांमोनहा डिसिप्लिनखौ मानिनानै सोलियो। बाव गाइडलाइन थाखागोन, बे गाइडलाइन मथेन सोलिफैयो। बिथांमोनखौ आं खावलायहरबाय जाहाथे इनडिसिप्लिन दाजाथों। खारन गामि एरियायाव बेफोर सोलिया, नङा होमबा? जिहेथु जोंनि आखल आखुखौ लोङै जायै जों थिग खालामनाया मोजां। खायफा लोंब्ला जाब्ला बावो, गावनि माबाखौ आलादा रोखोमै माबा मोनसे माबा माबि देखायफ्लाङो, बुंफ्लाङो, जाहाथे बेफोर जाया आरोखि। जों बयबो मानिलायनानै सलायनांगौ, जों बयखौबो सनमान होनानै सोलिनांगौ। आं बेखिनिखौनो खावलायदों दे। बिथांमोनखौबो आंनि अननाय, सिबिनाय, मोजां मोननाय बा जोंनि बान्दो खर' ससाइटिनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। औ, जों दिनै नैबे गसाइगाव महकुमानि साहा थिग गसाइगाव महकुमा जेनिखि एसडिअ सिभिल अफिस, बेनि 3 किल'मिटार साहाजों थानाय बाल्लिमारि गामिनि बे दैसा सेरावहाय बान्दो खर' गाथोन होननाय मोनसे पिकनिक स्पट जों दिनै अपेनिं खालामबाय। बे पिकनिक स्पटखौ जों जोंनिनो मानगोनां बिटिसिनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि इएम मृত্যुन्जय नार्जारि सार आरो बेजों लोगोसे फैफानो हानाय जोंनिनो गामिनि कन्ट्राक्टर बा मानगोनां ससियेल वार्कार आदा सागर बसुमतारि आरो बेजों फैफानो हादों जोंनि गुमा समस्थिनि एमसिएलए एन्टासालि सार, बिसिनि आखाइजों जों दिनै बेखेवनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै 15 थारिख डिसेम्बर 2025 इंराजि मायथाइनि जोंना दिनै अपेनिं जाबाय। गाबोननिफ्राय बाव बयबो फैनानै पिकनिक जाफैनो हासिगोन। बयनिबो सुबिदानि थाखाय गासिबो जों जेसेबां हायो बानायजोबनानै होदों। जोंनि बे बान्दो खर' गाथोन पिकनिक स्पटनि एकदम गेजेरजोंनो जोंनि जेनिखि संकसनि ब्रान्स मजाथि दै होनो जों, बियो बोहैलांदों। बयबो फैनानै नायफै। आंनि खुगाजों बुंनायनिफ्राय नायफैबा जोबोद समायनासिन नुगोन। बाव बिफां लाइफांजों बुंफबजोबनाय। बाव खमसे खम बा 50 बिगानिबो बारा जोंहा हा दं। बाव जों जायगा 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 गासैबो सुबिदा बानायनानै होदों। बावहाय नोंसोरो गावनि न'खरनि फेमिलिखौ लानानै फै बा लोगोफोरजों फै बा अफिस स्टाफ बयबो फैनो हागोन बा स्कुल स्टुडेन्टफोरखौ लाबोनानैहाय बाव बेरायहोनो हागोन। जों दाखालि 9 नभेम्बरनिफ्राय बानायै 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 दिनैहाय अपेनिं खालामनो हाबाय। खिन्थु जों बुंगोन, जों दाबो 90%ल' जोंनि साननाय बायदि खालामजोबनो हादों। पिकनिकखौ जानो हासिगोन, खिन्थु गथ'फोरनि गेलेग्राखौ जों दाबो एसे मावबावनांगौ दं। बियो 1 जानुवारियाव आरामसे जाहैजोबगोन। गथ'फोरनि गेलेग्राखौ जों एसे बानायबावनांगौ दं, बेखौ आं बुंदों। बावहाय जेबो उसुबिदा मोननाय नङा। लामाया जोंहा मोनथाम, खोदोमगुरि होननाय मोनसे दं हाइवेनिफ्राय, बेजोंबो फैनो हायो। मंगलियान दाबा जेनिखि हाइवे, बेजोंबो फैनो हायो। एसडिअ सिभिलजोंबो फैनानैहाय बावहाय आरामसे जों गासिबो फ्लेग लागायजोबखादों मादों। फैनानै बे जायगायावहाय नुजाफैबानो डाइरेक्ट गारि हाबनो हागोन, जेबो उसुबिदा गैया। बाव दुगैनायनि गासिबो धरननि जाग्रा मोनगोन। सोरबाया जुदि बाव संनानै जाफैनो लुबैदों, संनानै जाफैनो हागोन। नङा, संनानै जाया, अब्ला अर्डार होनानै जागोन होनब्लाबो गासिबो धोरोमनि जोंनि बर'नि जेनिखि जानाय फुंनि ब्रेकफास्टनिफ्राय फिथा, दाउदै, फिथाइ सामथाइ, साहा, लाल साहायानो जा, गाइखेर साहा, गासिबो मोनगोन। बेजों लोगोसे चावमिन, मम' बेनिबो बेबस्था खालामगासिनो दं। बेजों लोगोसे ओंखामफोर जानो लुबैयोबा जिखुनु धरननि बेदरजोंहाय बाव ओंखाम अर्डार होनानै जानो हागोन। जोंहा बाव गेजेरावनो मोनसे जोंनि बान्दो खर' गाथोन ससाइटिनि अफिस दं। बाव फैनानैबो सुलुं लाफैनो हाजोबगोन। आरो जोङो जोंनि पेज जेनिखि बान्दो खर' गाथोन पिकनिक स्पट पेज, बावबो जोंनि जेनिखि अफिसियेल नाम्बार बेखौ हगारबाय। मोननै जोंहा कन्टेक्ट नाम्बार दं, बाव कन्टेक्ट खालामनानैबो फैनो हागोन। जेसेबां बुङो बुंनायनिफ्राय आङो सानदों बयबो फैनानै नायफैबा बेनि नुथायखौ नुगोन आरोखि ना। एकदम मिथिंगायारि सोमखोर, बावहाय एकदम मिथिंगायानो समायनाखा। बाव एथ'ग्राब जेबो बानायनांगौ गैया, अब्लाबो जों एसे साफा खालामनाय मुङैहाय बानायदों। फैबानो नुफैगोन। एकदम बावहाय दैसा गाथोन दं, दुगैफैनो हागोन। आरो जायफोरानाखि पिकनिक जानो फैगोन, बिसोरनि थाखाय फिसफोरबो थागोन नामा आरो टाइम टेबोल थागोन नामा? औ, टाइम टेबोलनि बाथ्रायाव जोंनो जेन'बा हमनानै लादो, दिनै जायोबा जोंनो गाबोन फुङावहाय फोसाबनांगोन। जों फोसाबनायखौ फुंनि 8थासिम लादों। 8था 9थानि सिगां रावबो पिकनिक जाग्राफ्रा सफैखाया। बेनिफ्राय 8था 9थानिफ्राय पिकनिकखौ जायै जायै जाहाथे बेलासिनि 5 बाजि 5थायावनो ओंखारलाङो, बयनिबो सुबिदानि सिकिउरिटिनि मानि थाखाय जों बेखौ लादों 5थासिम। औ, फिसखौ जों बिदि बांद्राय लायाखै। जोंनि जेनाखि मेनटेनेन्स, बे मेनटेनेन्सनि थाखाय जोङो मटर साइकेलखौहाय 50, 50 रुपिस। बेनिफ्राय जेनाखि साखा गंथाम, हमनानै लादो इ रिक्सा, जों जेखौ ओरैनो टट' होननानै मिथियो बा अट' गारि, जों बेखौहाय 100, 100 लादों। बेनिफ्राय कारखौहाय 200,000 रां लादों। बेनिफ्राय विंगारखौ जों 300,000, सरि, 30 300 रां। 300, 300, 300, 300,000, 300। 300 रां। बर'नि होनबा एसे भुल जादों। 300 रां लादों। बेनिफ्राय जेनाखि बासखौहाय जों बयनिफ्राय बांसिन बासाव रासिन मानसि सफैयो नालाय, देरसिनखाय बेखौ जों 500 लादों। पार हेड मानसिनि लायाखै? पार हेड मानसिनि जों बिदि लायाखिसै। पार हेडआ जाहैगोन माबा ओरैनो थाबायनानै फैनायबाल' 30 रुपिस लागोन। ओरैनो गारि सायावहाय फैनायखौ बे गारियावनो थांबाय, बिदि एक्सट्रा गैला। औ, पार्किं जोंहा बासनि थाखाय थांनानैहाय एसे बारलांथारनानै, जेन'बा 500 मिटारसोआव हाबलांथारनानै, मेन गेटनिफ्राय एसे हाबलांथारनानै बासनि पार्किं। बास गिदिरखौ जों सिङाव सोनो नागिराखै। बाखि गासिबो हाबजोबगोन, उइंगारनिफ्राय लानानै जेसेबां ओरै फिसा गारि दं, गासिबो सिङावनो सोफैजोबनो हागोन।